इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामथोंसै आंनिफ्राय जेसेबांखिनि हायो दुखुथिया न'खरनो एसे राङारि अनसुंथाइ होफैनाय जाबाय दे मादै गाबनाङा दे इसोर दं दे इसोर दं दे मादै दे आरो आं बावदों र' नैबे आंनि दाननि फैसामोन हा मोनसे मन्दिराव दान होनो गोनांमोन खिन्थु आङो दुखुथिया न'खरखौ नुनानै आङो बेसेबां दं आं मिन्थिया आङो दाननि फैसामोन आं बेखौबो होलांसै आं दे आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां हाबलांथोंसै मादै दे बेसेबां दं आं मिन्थिया आं सानाखैबो आफा आनान गसाइनि अननायाव मोजाङै मोजांसैल' हामलांथोंसैल' दे रायजो राजा नोंथांमोनाबो सोरबाफोर जेसेबां हायो थाइसे थाइनै हायो नैबे मादैनि एकाउन्टआव जेरैबायदि सोमदोन बरगयारि बे आदानि जे इउटुब चेनेलाव बा फेसबुक पेजाव जेरैबायदि होदों अननानै जुदि गोसो गुदुंब्ला नैबे मादैनि हासबेन्डनि जे रैखा मोननायनि थाखाय आरायग' मोननायनि थाखाय नोंथांमोनाबो हेल्प खालामसै आं बेखौनो खावलायबाय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम आं गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोदों दे आंनि दिनै बे दुखुथिया न'खराव नुजाथिफैनायखौ कभार खालामनायनि थाखाय दा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे आं दिनै दंफैयो 13 नं चिरां समस्तिनि सिङाव थानाय बामुनगाव दत्तपुर बे गामियाव बे भिजिडिसिनि सिङाव थानाय मोनसे गामियाव आं दंफैयो आदै दन्दा बसुमतारिनि न'खराव दाख्लैयो निउस मिडियाफ्राव नुनो मोन्दोंमोन जे आदा सोमदोन बरगयारिनि जेरैबायदि मोनसे भिजुवेल्सखौ जों मोन्दोंमोन जे बे दुखुथिया न'खरा मोनसे बेरामजों साग्लोबजानानै दङ बा गोबांखिनि रांनि आंखाल जानानै दङ थोजासे नङाब्लाबो बेनिखायनो आंनि साइडनिफ्राय जेसेबांखिनि हायो आङो दुखुथिया न'खरसिम फैनानै आं होफैनाय जादों आं एथ'खिनि एफाग्राब बुरजा आं एमाउन्ट होफैनो हायाखैब्लाबो दुखुथिया न'खराव फैनानै आं बेखौनो आर'ज गाबदों जाहाथे आदैनि जे अपारेशन जानाय दायो जाखांबाय लोगोसे आदैनि जे देहाया मोजां हालोदाव फैफिनथों मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया थांनानै थायोब्ला न'खरनि थाखाय गोबांखिनि खामानि मावलांबावनांगौ दं आदैया दिनै फिसाफ्राबो देरजोबाखै लेखा फरायफुबाय थादों माखासेया खोनानो मोननाय बादिब्ला सासेया 9आव फरायनानै दङ बिफानि थाखायनो फरायला होननायखौबो जोङो माने जोनोमगिरि बिमानिफ्राय खोनादों नाथाय आं खावलायदों बेफोरबायदि दुखु दाहाखौ लानानै फरायनायनिफ्राय जानगाराव थानो नाङा जि खालामो इसोरा मोजांनि थाखायनो खालामगोन जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावदोंदि रायजो राजा बिथांमोना सोरबाफोर नैबे आदै दन्दा बसुमतारिनो जुदि राङारि अनसुंथाइ होनो जुदि गोसो गुदुं जानानै दङब्ला बा दुखुथिया न'खरखौ जुदि अनखांनानै होनो गोसोब्ला होफैनो हागोन आं बेखिनिखौनो आङो बुंनानै दोननाय जाबाय सरखार तरफनिफ्राय माबाफोर नोंथाङा सरखार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन आं बिराद माने गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जेसेबांखिनि हायो सरखारनिफ्राय बेखौनो आं माने गोजौआव सावरायगोन आरो बेनो आंथ' दा अनसुंथाइ हरनायखौ जायफोर आंनि बर' आंगो लोगोफ्रा बा बर' समाजा जोंना हरबाय गोसो गुदुङै सोरबा 100-200 हरबाय सोरबा 1500 1000बो हरबाय दा दिनैसिम बेसेबां जाखो आं नायनाय जायाखै आङो बे आंनि फिसायनि थाखाय जिउखौ बासायनो थाखाय अनसुंथाइ हरनायखौ आं जोबोरैनो मोजां मोनदों गोसो गोरबोजों नाथाय आरो हाजासे जायफोर हायो गोसो गुदुङै हरबावनो आं खावलायदों दिनै आंनि फिसाया मोजाङै थाबैनो रिलिज खालामनानै आं मोनबोथों बेखौनो आं खावलायो दिनै आं मा बुंबावनो बुंनांगौ खिनिखौ आं बुंजोबनोबो हाला आंनि दुखुआनो सौथुफैबाय दिनै आं एफा बुरजा फैसाखौ अबाव मोननो 10-12 लाख फैसाखौ आं अबावहाय मोनगोन आं बायदि मानसिया दिनै आंहा फिसा हौवा गैया फिसा हिन्जाव गोजा दिनै सन सम्पति फाननोबो आं फानखाजोब्बाय गासैखौबो दिनै 10-12 लाख होबासो आं दिनै आंनि फिसायखौ बखनानै मोनबोगोन बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ खावलायनाय जायो जा हायो थाइसे थाइनै बिथांमोना हरोबा आं गोसो गोरबोजों मोजां मोनबावगोन आरो आंनि फिसायाबो सिगां समाव मोजां समाव सोरबाफोर बेबायदि जानाय भिडिअखौ नायनानै हरखादों मेरला हरदों सोरनोबा 50 सोरनोबा 100-200 बेबायदि सोनानै हरदों बे समावसो आङो आंनि फिसायाबो सोनानै हरनायखाय गोसोखांनानै दाख्लै जोंहा सोमदोन सार आगैखौ लेंहरनाय जादों बिनिफ्राय फैबायबो एसे 10-15 हाजारसो फैबाय खोमा
दिनै आरो आङो बेल'जों जाया साननानै आं गोसो गोरबोजों बुंनो लुबैयोदि जा हायो बिथांमोनहा आंनि फिसायनि जिउखौ बासायनो थाखाय हाजासे जा हायो बेखौ हरजाबावनो लुबैदों आं दिनै। ओरैनो माबायदि जाखो नोंथांनि फिसाया दासिमाव? दाथ' एसे साबसिनसो हामसिन मोजां सानफा एफा मोजाङैनो फैगासिनो। बिनिखायनो आं हजोंहाय इसिबां मानि गोबाव दोननो हाला। डक्टरफ्रा होनदों मास मोनथामानो दोननांगोन होनदों। दा मास मोनसेयानो जायाखै आं फिसाइखौ दोननाया, बेयावनो आं 15-20 लाख फैसा गारनांगौबा आं बाव दोननो हानाय नङा सारमोन, आं बाव दोननो हानाय नङा। बेनिखायनो आङो बे मेडिकेलनिफ्राय बख'नानै 10-12 लाख फैसाखौ आं बबेहाय मोननानै आंनि फिसाइखौ बख'नानै लाबोनो हागोन, आं बेखौनो गोसो गोरबोजों बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरो। थाइसे थाइनै जा हायो थाबैनो आंनि एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरोबा आं मोजां मोनगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गामिया थिलगाव। दा जोंहा बे थिलगावनि जोंनि गामिनिनो दन्दा बसुमतारिया बेमाराव गोलैसोनानै दं। दा रायजो राजाफ्रा अननानै बे बेमारखौ एसे फाहामनो थाखाय अनसुंथाइ अननानै रायजो राजाफ्रा हरोब्ला आं बेखौ गोजोननाय मोनगोन आरो बे न'खरनाबो गोजोननाय मोनगोन। आं बेखौ बुंनानै आसलथे मा जामारदोंमोन? जानाया मानसिया सिगाङाव खर' सारोम मोनदोंमोननो, खर' सारोम मोननानै ओमफ्राय न'आव उन्दुदोंमोन। बे उन्दुनायनिफ्रायनो ओरै राव गैहैला आरो प्रेसार स्ट्रक मोनदों जाहैदों डाक्टारा। बेबायदि जादों आरो। ओरैनो दा बबे हस्पिटालाव दङ? दा बियो गुवाहाटि स्वागत हस्पिटालाव दङ। दा बेखौ अनुमान बेसेबांसो बिल जाखो? बिलाथ' द्लामैनो जाथारबाय। दा माखासे दाख्लै हरबाय बायदिसिना बिदिनो सम्पति फाननानै, दा जेबो राहा गैला। दा जोंहा बेवाइफ्राबो बिदिनो अबा नागिरदोंमोन, हास्लाबाखसै। दाथ' दाल सिजोन जाहैबाय, रावबो जेबो हरनो हाला दा सुद हिसाबैब्लाबो। दा बेखायनो दा रायजो राजाफ्रा अननानै एसे साहाय्यफोर हरबायोबा मोजां जागौ आरो। गोजान जायगानिफ्राय बेलेग जिल्लानिफ्राय बे न'आव फैनानै सानसुमा बिथाङा न'आव गावआ बेसेबां हायो अनसुंथाइखौ होलांबाय, बिनि सायाव मा फोरमायनो? आं सिगाङाव आंनि गोसोजों साबायखर हरबाय। जोंहा गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंहा सानसुमा रामसियारिया गावनि हाजासेखौ नङाबाबो अननानै एसे गावनि गोसोजों अनसुंथाइ होलांबाय। आं जोबोर साबायखर थाबाय बिथांनिसिम।